Hello friends, barabai Bodo Job Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बे समाव जाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ एबा अरुणोदय गोबां एप्लाइ खालामदोंमोन आरो बे रांखौ माब्ला मोनगोन गोबां नेदोंमोन डेटखौ मानोना दासान्दि इलेक्सन जानो गोनां दङ। दा मा जागोन मोनगोन ना मोनला आरो जायफ्रा गोजा मोनबाय थायोमोन नोंथांमोना मोनगोन ना मोनला आरो जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदों नोंथांमोना मोनगोन ना मोनला बेनि सायाव लेटेस्ट आपडेट सफैदों आरो अफिसियेलि डेट फैबाय आरो बे डेटआ माब्ला आरो मानि थाखाय डेट फैदों जों बेखौ A to Z नायगोन। जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे राङारि अनसुंथाइ एबा साख्रिनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनाय अफिसियेल वेबसाइटआव दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो माखासे स्किमनि सायाव बेयाव लिरनाय दङ। नाथाय मोनसे बाथ्रा थांनाय बाराव जोङो पर्टेलाव गावनि नामजों नायनो हायोमोन नाथाय बे खामानिया दासान्दि सोलिबाय दङमोन नाथाय बिटिसि इलेक्सननि थाखाय पर्टेला बन्द जाथ'बाय आरो बेयाव गोदान सोबाय थादोंमोन नाथाय बेयाव माने दायो बन्द जाथ'बाय नाथाय बे थाबैनो गेवफिनसिगोन इलेक्सन जोबनाय लोगो लोगो आरो जायफ्रा मोनबाय थायोमोन नोंथांमोना गोदानै फर्म साबमिट खालामनायाव साबमिट जाफानांगोन बा नोंथांमोना होनांगोन होमबासो बेखौ मोनगोन नाथाय जुदि थालांदोंबा नोंथांमोना बेयाव मोननाय नंला। बेनो जाबाय 3.0 माने गोदान गोजाम गासैखौबो फर्म साबमिट खालामफिनदोंमोन जायनि जाउनाव बेयाव थालांदोंबा नोंथांमोना मोननाय नङा। जुदि थालांदोंबा नोंथांमोना डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव जाहाथे एप्लिकेसन साबमिट खालामो जुदि डिसि बिथाङा जुदि एक्सेप्ट खालामबा नोंथांमोनाबो नेक्स्टआव मोनफागोन। दा जियानो जा बे जाबाय अरुणोदयनि नाथाय बे गोदान एप्लाइ खालामनायफोरा माब्ला मोनगोन बेनि सायाव मोनसे गोदान आपडेट फैदों जों बेखौ दायो नायनोसै प्लास राङा बारायबाय नामा आरो लोगोसे माब्लानिफ्राय मोनथावगौ बेनि सायावबो आरो साबेसे मोनगोन बेनि सायावबो जों दायो नायनोसै। दा बे जाबाय अफिसियेल मोनसे नटिस फैबाय अफिसियेलि नटिस बेनो जाबाय सेन्ट्रेल लन्च अफ अरुणोदय 3.0 माने सेन्ट्रेल लेभेलाव बेखौ लन्च खालामसिगोन 3.0 अरुणोदय आरो बेखौ खालामनो गोनांमोन 17 सेप्टेम्बराव एबा गाबोन अके स' बेखौ माने फावसायनानै गोदान डेट लाबाय बेनो जाबाय 25 सेप्टेम्बराव माने 25 सेप्टेम्बराव सेन्ट्रेल लेभेलाव बेखौ लन्च खालामसिगोन। बेनो जाबाय 10:30 टाइमा जाबाय नोंथांमोना मोनदों आरो खानापारा भेटेनारि साइन्स कलेज ग्राउन्ड फिल्डआवहाय माने बेखौहाय प्रग्राम लानाय जागोन अके माने अफिसियेलि सेन्ट्रेल लेभेलाव बेखौ माने लन्च खालामसिगोन मानोना गासैबो फान्डआ माने सेन्ट्रेलनिफ्राय फैयो नालाय आरो बे नोंथांमोननि जिनिखि अरुणोदय मोनग्राफोरनि थाखाय बेसेबां खरसा खालामो दानफायाव बेनि सायावबो मोनसे आपडेट फैदों। दा बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों दानफायाव माने 410 कौटि माने 410 कौटि एबा जाबाय 410 कौटि बेनिफिसारिनो दानफायाव सरकारा फैसाखौ माने खरसा खालामो आरो बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों जे गासै 38 लाख फेमिलिस माने आसाम स्टेटआव गासै 38 लाख न'खराव अरुणोदय मोनगोन दानफायाव 750 रांखौ मोनगोन बारायाखै राङा अके माने बेनो थागोन आरो दानिया रांखौ माब्ला मोनगोन गोदानफोरा दा सेप्टेम्बरावसो बेखौ 25 सेप्टेम्बराव लन्च खालामगोन नालाय अफिसियेलि सेन्ट्रेल लेभेलाव अब्ला नोंथांमोनाव अक्ट'बर 10 तारिखनिफ्राय मोननाय चान्सआ दङ माने अक्ट'बर नभेम्बराव मोननाय चान्सआ दङ सेप्टेम्बराव मोननाय नङा। दा बेनो जाबाय दायो सेप्टेम्बर जागासिनो दङ अक्ट'बरावसो बे मोननाय चान्सआ दङ मानोना मेक्सिमाम अरुणोदयखौहाय अक्ट'बरावसो सोनाय रेकर्डआ दङथ' स' अब्ला 3.0 एबा गोदान गोजाम नोंथांमोना मोननो गोनाङा जाबाय बेनो जाबाय नोंथांमोना अक्ट'बराव मोननाय चान्सआ दङ खारन दासिमबो जिनोखि एप्लाइ जाबाय थादोंमोन माखासे पेन्डिं जाना दङ इलेक्सननि थाखाय पर्टेला बन्द जाथ'बायमोन बिटिसिआव दा बिथांमोननिखौ गासैबो सोजोबबासो माने नेक्स्टआव मोनहैगोन आरो दा माब्ला पर्टेला गेवफिनगोन बेखौ बुंनो हाथ'वा नाथाय लास्ट सप्ता बे हमना ला सेप्टेम्बरनि लास्ट सप्तायाव पर्टेला गेवनाय चान्सआ दङ खारन बे समाव इलेक्सन जोबहैगोन नालाय दासान्दि माने माखासे पिएचआ नांथार दङ जायनि जाउनाव आपडेट खालामनो हाथ'वाखैमोन। दा बेनो नेक्स्टआव नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनसिगोन।